Hello लोगोफोर, वेलकाम टू माय यूट्यूब चैनल. माय नेम इज धनिराम नार्जारी. दिनै जोङो दिल्ली सुल्ताननि सोमोन्दै मोनथिनानै लानि. जोङो नैबेहाय माने दिल्ली सुल्तानखौ माबोरै बेनि पेरियडखौ रानदों आरो सोर सोर राजा फोलेरा बेवहाय राज खालामदों जों बेखौ नायनि. दिल्ली सुल्तान होनोब्ला जों बेखौनो मिन्थियो जेथुनाखि सा भारताव माखासे इस्लाम धोरोमारिनि राजाफोरा साम्रायजो फाथिदोंमोन, बैखौनो दिल्ली सुल्तानात होननानै जोङो मिन्थिनो मोनो. आरो बे पेरियडफोरखौ राजाफोरनि फोलेरफोरखौ नायनानैसो बाहागो खालामनाय जादों. जेरैहाय बेवहाय 1, 2, 3 होनाय दङ. सेयाव दङ स्लेब डाइनेस्टि. स्लेब डाइनेस्टिया गासै 48 बोसोर रायजो खुंदों, 1206 मायथाइनिफ्राय 1290 मायथाइसिम. बेनि उनाव दङ खिलजि डाइनेस्टि. खिलजि डाइनेस्टिया 30 बोसोर रायजो खुंदोंमोन. बेनिफ्राय बिसोरो 1290 निफ्राय 1320 सिम रायजो खुङो. बेनि उनाव फैयो तुगलक डाइनेस्टि. तुगलक डाइनेस्टिफोराबो 94 बोसोर रायजो खुङो. बिसोरो 1320 निफ्राय 1414 सिम रायजो खुङो. बिसोरनि उनाव फैयो सैयद डाइनेस्टि. सैयद डाइनेस्टिफोराबो 1414 निफ्राय 1451 एबा 37 बोसोर रायजो खुङो. बेनि उनाव दङ जोबथा दिल्ली सुल्तानातफोरनि जोबथा राजफोलेरा जाबाय एबा राजा फोलेरा जाबाय ल'डि डाइनेस्टि. बे ल'डि डाइनेस्टिया 1451 निफ्राय 1522 सिम रायजो खुङो. बिसोरो 75 बोसोर रायजो खुंदोंमोन. दा बेखौ मोनबा पेरियडआव रानदों. बे मोनबा पेरियडनिनो जायगाखौ नायोब्ला 1 निफ्राय 4 सिम जिथुनाखि स्लेब डाइनेस्टि, खिलजि डाइनेस्टि एबा खिलजि डाइनेस्टि आरो तुगलक डाइनेस्टि, सैयद डाइनेस्टि, बिसोरो तुर्कीनि एबा दा जिथुनाखि तुर्की हादोर होननानै बुङो, बै तुर्की हादोरनिफ्राय फैनाय बिसोरो. नाथाय ल'डि डाइनेस्टियाल' आफगानिस्ताननिफ्राय फैनाय. बिसोरनि गेजेराव सबसे गोलावसिन रायजो खुंनाय राजा फोलेरा जाबाय तुगलक डाइनेस्टि आरो सबसे खमसिन रायजो खुंनाय राजा फोलेरा जाबाय खिलजि डाइनेस्टि. दा स्लेब डाइनेस्टियाव सोर सोर राजा दंमोन जों नायलांनि. स्लेब डाइनेस्टिया जाबाय स्लेब डाइनेस्टियाव कुतुबुद्दिन आइबाक दङ, शामसुद्दिन इलतुतमिश दङ, रुकनुद्दिन दङ, रेजिया सुल्तान, बेहराम शाह, मासुद शाह, नासिरुद्दिन मोहम्मद, गियासुद्दिन बलबन, बेनिफ्राय कायकुबाद. बेनि गेजेराव नैबे स्लेब डाइनेस्टिनिफ्राय माखासे जिथुनाखि कम्पिटिटिभ आनजादफोर, बैफोर आनजादफोरनि थाखाय जोङो कुतुबुद्दिन आइबाकखौ नायनो हायो. बेनिफ्राय शामसुद्दिन इलतुतमिशखौ नायनो हायो. बेनि उनाव रेजिया सुल्तानखौ नायनो हायो. बेनिफ्राय गियासुद्दिन बलबन. बे साब्रैखौ नायोब्ला साबसिन जायो. जुदि नोंहा टाइम दंबा गासैखौबो नायोब्ला गाहाम. बेनिफ्राय खिलजि डाइनेस्टि एबा खिलजि डाइनेस्टियाव दङ जालालुद्दिन खिलजि, आलाउद्दिन खिलजि, मुबारक खान, बेनिफ्राय खुस्रान खान. बेवहाय गोनांथार राजाया जाबाय आलाउद्दिन खिलजि. बेखौ नायब्लानो जागोन. बेनि उनाव दङ तुगलक डाइनेस्टि फैयो. तुगलक डाइनेस्टियाव दङ गियासुद्दिन तुगलक, बेनि उनाव मोहम्मद बिन तुगलक, फिरोज शाह तुगलक, आदार किंस. नैबे आदार किंसआव माखासे गोबां राजाफोरा सफा रायजो खुङो, बेखायनो बिसोरनि मुंखौ मख'नाय जायाखिसै. बेनि उनाव फैदों सैयद डाइनेस्टि. सैयद डाइनेस्टिनि राजाफोरा जाबाय
खिजर खान सैयद मुबारक शाह मोहाम्मद शाह आलाउद्दीन शाह नैबे मुबारक शाह आरो मुबारक खान गुबुन गुबुन बिसोरो मालाबा कनफिउज जानो हागौ। बेनि उनाव फैयो ल'डी डाइनेस्टि। दिल्ली सुल्तानाव ल'डी डाइनेस्टियानो जोबथा डाइनेस्टि। बिसोरनि बे डाइनेस्टिनि राजाफोरा जाबाय भालु खान ल'डी, सिकंदर ल'डी, इब्राहिम ल'डी। नैबेयावहाय इब्राहिम ल'डीया गोनांथार राजा, बेखौ नायनो हागोन। अब्ला ल'डी फोलेरनि राजाफोरनि मुङा बेखिनियानो, एबा बिसोरनि जिथुनाखि पेरियड राननाय बेनो। अब्ला जोङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय। साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनखौ थुनो दाबाव। बेनिफ्राय शेयार खालामनो आरो लाइक खालामनो, कमेन्ट खालामनो बेखौबो दाबाव। थेंक इउ।